दिनै 27 जानुवारि 2022 अर्थात बिटिआर रेकर्डनि नैथि जि गोरोबथा सान बेखौ जोङो सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएलआबो नैबे बलामगुरि प्राइमारि इउपिपिएल अफिसनि लांगोनायाव दिनै गाजा गोमजायै फालिबाय जोङो बेयाव गोबां एन्टारटेनमेन्ट माखासे स्पर्ट्सबो लाबाय बेजों लोगोसे माखासे डिसकाशन लादों जोङो बिटिआर रेकर्डआ बेसेबां इमप्लिमेन्ट जाखो आरो बिटिआर रेकर्डनि मा दफाया बेसेबां इमप्लिमेन्टेड जानो थाखाय बेसेबां आवगायनानै दङ नैबेनि सायाव दिनै जों गोबां सावरायबाय आरो बिदिनो जोङो गोबां जोंनि गभर्नमेन्टआ नैबे दिनैसिमाव मा मावबोखो आरो मा जिनेखि मिशनफोर फोसावबोखो आरो मा साक्सेस जाबोखो बेखौ जोङो बेयाव दिनै सावरायदों गोबां जोंनि प्राइमारिफोरनिफ्राय जोङो कभिड प्रट'कलनि थाखाय लिंहरनो हायाखैब्लाबो जोङो एसे 10 जन बेबायदि लिंहरदों दिनै जोङो बेयाव more than 200 बेबायदि गेदारिं जाबाय जोंनि दिनैनि सेकेन्ड बिटिआर रेकर्ड डे बेयो जोबोद कालारफुल जादों मोसानाय दामनाय देनाय बेजोंनो जोङो दिनैनि दिनखौ बारहोहरबाय आरो गोबाङानो दिनै गोजोननाय मोन्दों दिनै बिटिआर रेकर्डआ 2 बोसोर जाबोबाय गोबां बिनि क्लजेसफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय गोबां मानसिफ्रा बेखौ बावबायमोन क्लजेसफ्राव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया बेखौ गोबाङानो बावलांबायमोन नाथाय दिनै बेखौनो फिन जोङो मोनसे रिपिट गोसोखांहोफिनदों बेयाव लिरनायफ्रा मा इमप्लिमेन्ट जाखो आरो जायाखैब्ला बेनि थाखाय इउपिपिएलआ मा मावनो लादों आरो बेजों लोगोसे बे एकर्डखौ साइन खालामनाय जोंनि एबसु एनडिएफबिफोर बिथांमोना मा होनो बेसेबां बेजों मा होनो मावफुंनो हानायाव माबायदि बिथांमोननि बिहोमा बेखौबो जोङो दिनै बेयाव सावरायलायदों बेनिखायनो बे एकर्डखौ खालामनानै होफैनाय जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि संगठनफोर बिथांनिसिमबो दिनै जोङो गोसोखांनानै साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव बे बिटिआर रेकर्डनि दारैनो जोंनि बर' हारिया मोनसे मा होनो गाबथानो हानाय बेबायदि मोनसे थासारि फैदों आरो बे एकर्डनि दारैनो गोबां इमप्लिमेन्ट जाखांनायनि उनाव कमप्लिट इमप्लिमेन्ट जानायनि उनाव बेजोंनो मोनसे जोंनि आलादा रायजोआबो सोरजिजाहैगोन जोङो बेखौ मिन्थिनो हादों आरो हमदांनो हायो सिगांनि समाव नैबे समसिमाव जोङो नुदों बिटिआर रेकर्ड जानायनि 2 बोसोर जानायसिमाव जोंनि जोहोलाव लाइमोनफ्रा गोबाङानो मोनसे सेफटियाव दङ सेफटि एन्ड सिकिउरिटि बेयाव दङ सिगां बे बिटिआर रेकर्ड खालामनायनि सिगां जोंनि लाइमोनफ्रा सप्तासेयावनो 3 सप्तासेयावनो 4 बेबायदि पुलिस मिलिटारिजों गावथारजायोमोन गोबांनि न'खराव दुखु दङमोन गोबांनि न'खराव आर्मि पुलिसफ्रा अयथासार खालामोमोन दिनै एकर्ड जाखांनाय लोगो लोगोनो बिराद सान्थि मोनसे परिबेस जाबाय बेबायदिनो बयबो गोजोननाय थानो हाबाय बयबो गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे आउटसाइड जोंनि बिटिसिनि जि बर'फोर बिथांमोननि थाखायबो दिनै बे एकर्डनि दारैनो मोनसे बेबायदिनो गावखुंथाय राहा बेबायदि जों मोननो हादों आरो लोगोसे जोंनि जि एनडिएफबि बिथांमोनाबो जेलनिफ्राय गनायनि जि राहा बे प्रसेसा सोलिबाय थादों होननानै जों मिथिनो मोन्दों जोंनि गिदिर गोलावफोरनिफ्राय आरो बिथांमोना थाबैनो उदां जाजोबगोन आरो बिथांमोननि जि केसफोर बिसोरो माने उइथड्र जाजोबसिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों लोगोसे जोंनि सनितपुर आरो जि बिश्वनाथ जिल्ला बेबो थाबैनो जोंनि बिटिआरआव सोसनजासिगोन जोङो बेखौ मिथिनो मोन्दों लोगोसे एबसुआबो मोनसे राव होदों उइदिन 3 months जुदि मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनाब्ला बिथांमोनाबो आवाज होगोन होननानै दा जोङो बेजोंनो मोनसे हमदांनो हायो जे जोंहा बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव बेखौ जुदि मावफुङाब्ला मोनसे आवाज होग्रा बेबायदि एबसु आफादबो दंखायो आरो जोंनि गोबां बर' हारियानो बेयाव मोनसे आवाज दिखांखागोन बेखायनो बारा साननांगौ गैया दासो 2 बोसोर साइन होग्रा बिथांमोननि आखायावनो जोंनि बिटिआर रेकर्डआ माने बा बिटिआर जि गावखुंथाय बेखौ सालायनाया जोंनि बे एकर्डखौ साइन होग्रा बिथांमोननि आखायावनो दा दङ बेनिखायनो बिथांमोनानो सहि होदों बिथांमोनानो एकर्ड खालामदों जेब्ला आरो बिथांमोना दा खुंगिरि जानायलाय बिसोरो इमप्लिमेन्ट खालामखागोन आरो बिसोरो बेखौ मावफुंनो थाखायनो एकर्ड खालामखादों जोंहा बेयाव फोथायनाय दङ सम आरो थासारिखौ नायनानै बोथोरखौ नायनानै फैबाय थानाय समाव बिटिआर रेकर्डआ 100% बेबायदिनो इमप्लिमेन्ट जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि जि मिजिं सिमां बेबो 100% माने एचिभ जाहैगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों
हागोन। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।